नोंबो जे आंनिनो लोगोरिमोन। ओइ, नों मिथिगौ ना? आंनि फुंबिलि समा जागायोमोन नोंनि गुड मर्निंजों। दो उन्दुनायनिफ्राय हरखाबनो सिरिमोन ना। आखायाव जेब्ला जानबुं दिखोयोमोन अब्ला नोंनि मेसेज नुब्ला गोसोआ गोजोनोमोन। जेला नों उन्दुनाय समाव आं कल खालामब्ला खेंखायनाय रावजों माथो होनायाव गोसोआव नोंनि खुद्रिनाय महरा जाखांफैयोमोन। नोंनि बे खेंखालुनायजों हेलौ होनोब्ला आंबो नोंनि गोदै रावजों गोरोबलांफायोमोन। जेला नों आंखौ बुङोमोन बादुला उन्दुनायल' थारसै नोंना, सिखारदो गोख्रै मोखां सुहैदो, अब्ला गोसोआव सानखोमायोमोन नोंबो जे आंनि जिउनि लोगोरि, माबोरै नेवसिनो हानो नोंखौ आंलाय। आरो नोंनि बे हरनि समाव गुड नाइट होनायजों आंनि जिउमाया गोजोनै हां लास्रानो खाबु मोनोमोन। माबोरै बावनो हानो बेफोर समखौ आंलाय। थेवबो आंनि गोसोआ अरायबो नोंबो जे